खुलुमबाय स्टुडियाव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दङ फैगौ एप्रिलनि 12, 13 आरो 14 खालारखालि सानथामनि हाबाफारि लानानै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय हरिनगरी गामिनि साखाथियाव थानाय बावखुंग्रि हाजोआव 9थि खेब बावखुंग्रि मेला खुंगोन। बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बैसागु खुंफुं आफादफोरनो रांखान्थि अनसुंथाइ राननाय बायदियै चिरां जिल्लायावबो मोन 27 बैसागु खुंफुं आफादनो रांखान्थि अनसुंथाइ रानदों। टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा बिटिआर हालामनि सिङाव थानाय एलपि आरो इउपि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिफोराव फोरोंगिरि थिसननो थाखाय बिटिआर सरकारनिसिम खावलायदों। कक्राझार जिल्लानि अभ्याकुटी गामिनि सानै आइजोफोरखौ जिनाहारि खालामना बुथारनाय साथाम दायनिगिरिखौ फांसिनि साजा फोसावबाय। मिरु बड' साइन आर्टिस्ट एसोसिएशननि दैदेननायाव गलाघाट जिल्लायावबो बिसाखौ दाफुंबाय। बे आफादनि आफादगिरि महरै सपन नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै राजकुमार सरगियारिखौ सायख'नाय जायो। मिरु सरकारा हिन्दी रावखौ जाबसिनना होनो नागिरनायनि बेरेखायै एजेवाइसिपिआ गोख्रों हेंथा खालामदों। बिटिआर सरकारा हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय मोन 6 फरेस्ट रिजार्भ सेन्टाराव गोग्लैनाय गं 896 नखरफोरनो हाग्रा हा मोनथायनि फोरमान बिलाइ रानदों। आर सावथुना दासिम 2 सप्तायाव 1000 कौटि रां आरजिनो हाबाय। इंटरनेशनल ग्रैंड प्रिक्स रेसलिंग कम्पिटिशन 2022 नि थाखाय गरवा जिल्ला अलिम्पिक एसोसिएशननिफ्राय इंटरनेशनल रेफरी शैलेन्द्र फाटकखौ भारतीय टीमनि कोच महरै सायख'नाय जाबाय। गुवाहाटीआव कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशन एक्जिक्यूटिव कमिटिनि सावरायलायनाया सोलिगासिनो। 9 आरो 10 एप्रिलाव साननैनि हाबाफारिजों बे सावरायमेलखौ खुंनाय जादों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइव निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।